दिनै बेलासिनि रादाब एप्रिल दाननि 4 अक्ट' समबार बाराय बेलासि समनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय। चेनेला गोदानसो अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। गोरोन्थिफोर जादोंब्ला कमेन्ट खालामहर सुद्रायनानै लानो हानाय बायदि। दानिया फैदो रादाबाव। दिनै बिटिसि बाजेटआव दुंहाव थासारि जायो। गावसिनि गोसो बायदि टाइमखौ सोलाय सोल' खालामनायनि जाहोनाव बिरोधी हान्जाया बायजोआव ओंखारजोबदों। जोङो प्रमद बर'नि बासनखौ खोनासंनो फैयाखै होननानै MCLA देरहासार बसुमतारिया बुंदोङो। जोङो BTR ओनसोलखौ जौगाहोनो आरो जौगानायनि बाथ्राखौसो सावरायनो फैदों होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंदोङो। जोङो प्रमद बर'नि गोदै गोदै मिलौदो बासनखौ खोनासंनानै जोंहा गोजोननाय मोना। जोङो खामानि रायज्लायनोसो जोङो सावरायदों होननानै प्रमद बर'खौ गोख्रों सोंखारिनायजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोनहा बुंथियो। दिनै बनसु मिरु आफादनि दैदेननायाव तामुलपुर जिल्लानि कमिटिखौ दाफुंनानै होनाय जायो। तामुलपुर जिल्लानि आफादगिरि महरै बिदान्त बसुमतारि, नेहाथारि हिसाबै राजु बर' आरो स्पिकार हिसाबै सन्जिब बर'खौ गायसननानै बिथांमोनहा थि खालामनानै होयो। बिथांमोनहा खौरांगिरिफोर सोंनायनि सिगाङावहाय बुंदों। खौरांगिरिफोरा बेबायदि सोंदोंमोन, नोंथांमोनहा मा जाहोननि थाखाय बनसु आफादखौ दादों, मा थांखि लानानै होननानै सोंनायाव बिथांमोनहा बेबायदि बुङो, जोङो फुल सेपारेट स्टेट बड'लेण्ड दाफुंनो थाखाय जोंहा थांखि, बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमांखौ जोङो जाफुंहोगोन, मोगथां महर खालामगोन होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंबावो। आरोबाव बिथांमोनहा बेबायदि बुंबावो, साननैसोनि उनावनो बिथांमोनहा सेन्ट्रेल सरकाराव माखासे बड'लेण्ड बिफुंनायनि मेम'रेन्डाम गथायगोन, पाब्लिकफोरखौ सारप्राइज खालामगोन होननानै बिथांमोनहा बुङो। आरो मुसलपुर चिरां जिल्लानि कमिटिखौबो दाखाबाय होननानै बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों फोरमायो। दिनै BTR ओनसोलाव बेन्साराव मावग्रा माखासे फोरोंगिरिफोरा सोमावसारदों। बेयावहाय प्रमद बर' हाय प्रमद बर' गबेक होननानै बिथांमोनहा धरना होदों। बिथांमोनहा सरकारि खालामनानै होआगौ मानि बेबायदिनो सोमावसारबाय थागोन, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बिथांमोनहा बुंथियो। मैया 9 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय महिम बसुमतारिखौ बिश्वनाथनि सुबुंफोरा हमनानै सेन्देल गानहोनानै बाजार बोगदिंदों आरो उनाव पुलिसनि आखायाव गथायदों। दिनै पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजानायनि जाहोनाव पुलिसफोरा बेखौ इनकाउन्टार खालामनो गोनां जादों। भारत हादरनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया 28 एप्रिलाव आसामाव दावबायफैगोन। बेजों लोगोसे डिब्रुगड़आव केन्सार हस्पिटाल लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जागोन। आरोबाव बेजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगायाव गwnw केन्सार हस्पिटाल गायसननाय बेखेवनो थि खालामदों होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। दिनै रायजो सभानि इलेक्सनाव देरहानाय सानै MP रायजो सभानि पार्लियामेन्टआवहाय रोनगोरा नार्जारि आरो पबित्र मार्गेरिटाया समायखिरा लायो। 10 बोसोरनि सासे गथ'आ गावनि बिनानावखौ बानानै फरायसालियाव फरायनाय फट'आ भाइराल जानायाव मणिपुरनि CM बिश्वजित सिन्हाया गासैखौबो खौरां लानानै गथ'नि गरिब न'खर जानायनि जाहोनाव बिमा बिफाया बायजोआव खामानि मावहैनो थाङो, बिनि जाहोनाव बिनानावखौ लाखिनो गोनां जायो होननानै जों खौरांनिफ्राय मिथिनो मोनो। आरो गासैबो खरसाखौ गाव बाननानै गथ'खौ फोरोंफुंगोन होननानै खौरांफोरनि गेजेराव बिथाङा फोरमायथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। जै बर' हारिनि जै।